वेलकाम बेक टू माय अनादार ब्लग नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय आरोना ओमफ्राय आं दिनै जागोन आरोना जेबो गैया ओंखाम आलु बाथोन सारायाव होनानै गुदुं खालामफिनदों आरोना बरियान बान्दा कबि माबा माबि होनानै ओमफ्राय नैबे सालाद ओमफ्राय नैया फानलु थुफ्लेनाय ओमफ्राय नैबे जाबाय दालि आरोना स' गाइस मान नोंथांमोना नायलांबाय थादो salad Thank you.